हेलौ लोगोफोर बड' जब इनफो इउटुब चेनेलाव नोंथांमोनखौ बरायबाय आसा खालामो गासैबो मोजाङैनो दंजोबो दा फाइनालि ससियेल वेलफेयारनिफ्राय मोजां खबर सफैदों बेनो जाबाय पस्टनि साख्रि ओंखारना फैदों आरो बे जाबाय मोनसे प्रजेक्ट ससियेल वेलफेयार डिपार्टमेन्टनि आन्डाराव मोनसे प्रजेक्ट थायो पस्टन दा बिनि आन्डारावनो मोनसे कन्ट्रेक्चुअल साख्रि ओंखारना फैदों आरो पस्टआ थागोन ब्लक कोअर्डिनेटर डिस्ट्रिक्ट कोअर्डिनेटर आरो ब्लक प्रजेक्ट एसिस्टेन्ट दा नोंथांमोननि दान बान्थाया जागोन 15,000निफ्राय 30,000सिम नोंथांमोना मोनगोन आरो बे जाबाय टेम्परारि एबा कन्ट्रेक्चुअल साख्रि जागोन दा फाइनालि नोंथांमोना बेनि मोनसे सर्ट नटिफिकेसन नायग्रोदो अफिसियेल फुल डिटेल्स फैथ'वाखै जेब्ला नोंथांमोना फुल अफिसियेल नटिफिकेसन मोनगोन अब्ला गासिबो डिटेल्सखौनो मोनजोबगोन दायो मोनसे सर्ट नटिफिकेसन फैग्रोबाय आरो लास्ट डेटआ 31 आगस्ट नोंथांमोना बेखौ डाइरेक्ट साबमिट होनांगोन ससियेल वेलफेयारनि अफिसाव थांनानै गाव गावनि डिस्ट्रिक्टआव नाथाय लोगोफोर बेयाव एप्लाइ खालामनोबा नोंथांमोना बेसेबां फरायनो नांगौ गासिबो डिटेल्सखौ जों नायगासिनो दङ बेनिखायनो भिडिअखौ नायलांबाय थादो जोबजासिम मोजां मोनोबा लाइक कमेन्ट शेयार आरो गोदानै फैदोंब्ला चेनेलाव साबस्क्राइब खालामदो फैबाय थानाय टाइमाव नोंथांमोना साख्रिनि गोदान आपडेटखौ मोनबाय थागोन बड' जब इनफो इउटुब चेनेलाव दा थांसै जों गोबाव खालामला नायनोसै मोनसे अफिसियेल सर्ट नटिफिकेसन दायो लोगोफोर आं फैग्रोबाय ससियेल वेलफेयारनि वेबसाइटआव नोंथांमोना भिडिअनि डिसक्रिपसनाव गासैबो लिंकखौ मोनजोबगोन बेनिफ्राय जेब्ला फुल अफिसियेल नटिफिकेसन फैगोन अब्ला आङो आपडेट खालामगोन नोंथांमोननो बे अफिसियेल नटिफिकेसनखौ नोंथांमोना चेक खालामनानै डाउनलड खालामना लानो हागोन पिडिएफ फाइलखौ बे वेबसाइटआव फैनानै बेनिफ्राय नोंथांमोना डिसक्रिपसनाव चेक खालामबाय थाबानो जाबाय दायो जों नायनोसै फैदो गोबाव खालामला दा नोंथांमोना एप्लाइ खालामनोबा बेयो अनलाइन जानाय नङा अफलाइनसो एप्लाइ खालामनांगोन आरो बेखौ डाइरेक्ट अफिसाव साबमिट होनांगोन हौवाफोर हिन्जावफोर गासैबो एप्लाइखौ खालामनो हायो दा डिस्ट्रिक्ट वाइज एप्लाइ खालामनो हागोन सासे केन्डिडेटआ गावनि डिस्ट्रिक्टआवल' एप्लाइ खालामनो हायो गुबुनाव हानाय नङा नोंथांमोना गाव गावनि डिस्ट्रिक्टनि थाखायल' बे पस्टनि थाखाय इलिजिबल जागोन दा बेखायनो जों नायनोसै फैदो सर्ट नटिफिकेसन दा नैबे जाबाय लोगोफोर बेनो जाबाय मोनसे सर्ट नटिफिकेसन जेराव गासिबो डिटेल्सआ थाया अब्लाबो बेयाव जोङो मोनो माखासे डिटेल्सखौ बेनो जाबाय माखासे वेबसाइट आरो माखासे लास्ट डेट दा लास्ट डेटआ जाबाय 31 आगस्ट नोंथांमोना बिनि सिगां गाव गावनि ससियेल वेलफेयार अफिसाव हैनांगोन अफलाइन महरै नोंथांमोना साबमिट खालामनांगोन आरो एप्लिकेसन फर्म डाउनलड खालामनो हायो फर्म नोंथांमोना मोनगोन बेखौ डिसक्रिपसनाव नोंथांमोना चेक खालामबाय थाबानो जाबाय जेब्ला फुल अफिसियेल नटिफिकेसन फैगोन अब्लानो गासैबो फर्मेट ओंखारखायो नोंथांमोना लिरनानै फिलआप खालामनानै बेखौ जोङो साबमिट होनांगौ लास्ट डेटआ 31 आगस्ट दानिया सोर एप्लाइ खालामनांगोन नायदो पस्टआ दङ माखासे सिरियाल नाम्बार गासै 12 दङ गासैखौबो लानानै पस्टआ अनलि 12 दङ 12 दङ लोगोफोर बेनिफ्राय नगाव तिनिसुकिया बङाइगाव बेबायदि नुनो मोनदों माखासे डिस्ट्रिक्ट दा नोंथांमोना डिस्ट्रिक्टखौ नायना लादो दानिया डिस्ट्रिक्ट कोअर्डिनेटरा पस्टआ दङ सानै बेनो जाबाय नगाव तिनिसुकियानि थाखाय आरो ब्लक कोअर्डिनेटर दङ बङाइगाव धुब्रि गवालपारा जरहाट कामरुप उदालगुरि सासे दङ बेनिफ्राय आरो ब्लक प्रजेक्ट एसिस्टेन्ट दा बेयाव सासे नुनो मोनदों काटसार क'क्राझार दङ लखिमपुर आरो शिबसागर नोंथांमोना गाव गावनि डिस्ट्रिक्टआव एप्लाइखौ खालामनो हागोन नाथाय गुबुना हानाय नङा स' बेनिसिम लोगोफोर लास्ट डेटआ 31 आगस्ट जेब्ला फुल अफिसियेल नटिफिकेसन फैगोन नोंथांमोना गासिबो डिटेल्सखौ मोनगोन दायो जास्ट नोंथांमोना बेखौ नायना लाग्रोदो बेनो जाबाय मोनसे सर्ट नटिफिकेसन बैसोआ 18 इयार्सनिफ्रायनो एप्लाइ खालामनो हागोन आप टु नोंथांमोना जेरै 38 इयार्ससिम हायोमोन बेनिफ्राय बेयाव फरायनाया नांखागौ ग्रेजुवेट नोंथांमोना ग्रेजुवेट जाथारनांगोन बेनिफ्राय एक्सपिरियेन्स केन्डिडेट जानांगोन जायफोरा एक्सपिरियेन्स दंखायो नोंथांमोनासो एप्लाइखौ खालामनो हागोन थ' सिगांनि थांनाय बाराव पस्टआ एप्लाइ जादोंमोन बेफोरबायदि पस्टआ आरो जायफोरा एक्सपिरियेन्स केन्डिडेट नोंथांमोनाल'सो सर्टलिस्ट जायो आरो नोंथांमोनखौ भाइभा एबा रिटेन एग्जाम लानाय जायो स' लोगोफोर बेनोसोमोन ससियेल वेलफेयारनि माखासे आपडेट